टाइमाव दिनैथ' जेबो भिडिअ बानायनाय जायासै। सोरबाफोर अनलाइन फैदोंब्ला सोरबाफोर अनलाइन दंब्ला फैदो रायलायनोसै एसे। गैया माथो दाबो रावबो। आरो लाइभखौ शेयार खालामदो वाट्सएपआव फेसबुकआव। दाबो फैया माथो रावबो। कमेन्टआ अफसो नामारा नै कमेन्टखौ अफ नामा सानदां। दिनैथ' भिडिअ बानायनाय जायाखिसै नालाय ओंखायनो। सार माब्रै खबरफ्रा? सार बुंनाङा दे लोगो सानब्लानो जाबाय। मोजां दासान्दिथ' खबरा। मा नटिफिकेसन फैबाय थादोंब्रा। नायग्रायानो खमथारलै। थांफिनलायबायसो नै। सोमखोर ब्लग ब्र गुड इभिनिं। गुड इभिनिं। फुल एड्रेस खोन्थादो नोंनिखौ। बिरखां मोसाहारि। आंनि फंबायाबो बिरखां ना माथो। फंबायसो होनबा आंनि मानला टाइटेलासो आलादा जाबाय ने। आन्थनि नार्जारि होनदों बिथाङा। मोजांना आदा फ्रम डिमाजि। मा होनखो दे दिखियाजुलि। औ मोजाङानो। आन्थनि सोर आन्थनि मोनलायरा? आं सिनायोमोन दा र'। खोन्थाहरफिनलाय आन्थनि आं आन्दायबाय दे। सिनायोमोन नामाथाय? गोजोन बर' ओइ आदा है ओइ आदा नों ख्रिस्टान नामा? औ नंगौ। रानिया मा होनदों आंनि चेनेलनि नामखौ र' आंनि चेनेलनि नामखौ लालाय ब्र'। ओमफ्राय सापर्ट खालामनो थिनदो। साबसक्राइब खालामनो साबसक्राइब खालामनो। गुड इभिनिं। बे बिथ'रानिनि चेनेलाखौ नोंथांमोना थांनानै चेक खालामहैनो हागोन। बिथ'रानि मा होनदों नि नामा? बिथ'रानि भिडिअ'आ स्ट्रिमलाइजिं खालामदे। माथो गोदोलांखो मा खानारिनो मबाइलासो गोलैनायसोमोन स्टेन्ड गैया। माबा भिडिअ'आ स्ट्रिमलाइजिं खालामदे जायाखैबा माबा बिदिबा नायनो सुखुवा। माबा थुफ्लांबाय थानोलै। ओमफ्राय आन्थनि नार्जारिया मा होनदों? उगुरि स्कुलाव हाबोमोन। आं आदा फैबाय न'आव। गोमोरलांबाय थायोलै थाबनो जोंना दिखियाजुलि। उगुरि स्कुलाव फोरोंग्रामोन ना फरायोमोन जाखो? बिरखां मोसाहारि मा ओंख्रि जायामोन? ओंख्रिया दालि गोजासोलै जेबो गैया। ओमफ्राय खाख्लौ बिजौ भाजामोन। खाख्लौ होनबा बुजिनाय नङालै दा सोरबा जोगोनार बिजौ।
बिथरानि बुजियाखै आं माबा भिडिअखौहाय स्टिंब्लाइजिं खालामदों माने भिडिअआ थिगखोना ओरै मावगोना नोङो भिडिअ खेबनाया बेखौ स्टिंब्लाइजिं खालामदों गुगोल फट'आव थांनानै फोरोंहरबाय आं आरो सोरबाफोर फेसबुक पेज सालायोला माने मालायनि कन्टेन्ट मालायनि फट' फेसबुकाव भाइराल जाखानाय फट' बेफोरखौहाय आपल'ड होनाङा ओमफ्राय नोंनि फट'ब्लाबो गांसे फट'खौनो खननै आपल'ड होनाङा नोंथांमोना फेसबुक पेज सालायोबा नोंथांमोना खिन्थाखाबाय आङो गोदोलांबाय थायोखोमाना गोजोन बर' आदा नोंनि गामिया मा गामिलै आं मा होनखो गोदोलांबाय थायो कमेन्टआबो लाइक फैफिननायखाय बानायनो रोङाखै सिलमानि आं बुजियाखिसै मा सिलमानि गुड इभिनिं आदा बरायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो सोरबा फेसबुक पेजनि सोमोन्दै सोंनो गोसो दं नामा सोंनो हागोन आंनि एड्रेसखौ आं उनाव खिन्थागोन दे आं दाबो फिसासो नालाय उनाव खिन्थागोन एसे देरबावबा 14-15,000 साबस्क्राइबारफोर थांला खोन्थागोन नोंथांमोननो आरो नोंथांमोनखौ साफा लिंहरगोन दे पार्टि जानो र' जेब्लानाखि आं फार्स्ट टाइम पेमेन्ट नाजावनो मोनो अब्ला फिसा पार्टि होगोन नोंथांमोना बे बिथरानिनि चेनेलखौ थांनानै चेक खालामहैनांगोन स्पेलिंआ जाबाय BITHO ओमफ्राय RANI नोंथांमोना सार्च खालामनानैहाय चेक खालामहैनो हागोन बिथाङाबो दासो गोदान फैदों इउटुबाव स्टिंब्लाइजिंखौ बुजियाखै नोंलाय आथुल बसुमतारी मा होनदों मा ओंख्रिमोन ब्र ओंख्रिया जोंना दालिसोमोन ओमफ्राय जोगोनार बिजौ आरो ओमफ्राय बे खुदिना मिथियोना नोंथांमोना खुदिना बाथोन SM ब्लग आंनिखौबो एसे बुंदो आदा नोंथां थाबथानायदों एसे चेक खालामनो थिन आंनि चेनेलखौबो नोंथांमोना चेक खालामहैनानै नायब्लानो जाबाय बिथांमोननि चेनेलखौ बिथांनिया मा होनदों S.M ब्लग चेक खालामलायबानो जाबाय होद थाम्फैयाबो मासि जा दिसटार्बलै दान्दिसे जा अरलांबाय नै आथिंसो थिखोनानै जिरायनोसैलां आंनि फेसबुक पेजावहाय गाबोनसो भिडिअ आपल'ड जासिगोनलै दिनैहाय आङो नेट पेक थोआखिसै रिसार्ज सोनो हायाखै आं 1 GBल' थोआ आंनो सानसेयाव 4 GB बाहायो आं नेटखौहाय बेबो दाख्लै प्रान्जल बिथाङासो सोना हरदों आंनोहाय आं सोनो रोंबावाखै रिसार्जखौनो 149नि 1 GB मोनो थाखा फैसाफ्रानो गैलालै ब्र'हाय ओंखारलांजोब्बायसो माथो
हायोब्ला गिफ्टफोर हरलै एबा थुदांबाय थाफ्रां आखायाबो मा होनदोंमोन बिथाङा ओइ आदा नों मा गामिनि मा ए गामिनिलायनो खामानि मावोलै आं मिथिनो लुबैदों। आं दा जेबो मावा न'आव ओरैनो दं आङो एकदमबारे ओरैसो मावोमोन सिगां चाइनिस मालाबा बिजनियाव फैरा ब्र' आं बिजनियाव दाख्लै खननै खनथाम थांबायलै बिजनियाव चावमिन जालायनाय ब्लग दङ दा आंनिया सिगांनि एसे गोबावानो जाबाय थांनाय बोसोरावसो मोनदां थांनाय बोसोरावहाय आं बिजनियावहाय बिसिबां करेन्टाइन थानांदों मिथिगौ बिसिबां खयदिनमोनलाय 9 दिन करेन्टाइन थानानै जों थांनाय बोसोरनि फार्स्ट लकडाउनावहाय बिजिनि बे इंलिस स्कुल बिल्डिंआवहाय मामोनथाय नामाखौबो नायसनाखिसै आं नायग्रा गैलालै थांजोब्बाय ओंखारलांजोब्बाय नेथ'नोसै दिनैनो लास्ट टाइम जागोनलै आं माबा लाइभ फैनाया आरो आं माबा थाङाला 30-40,000सो थाङाला आरो लाइभ खालामलाय मालाबाबो लाइभ फैलाय नोंसोरनिखै अखा हादोंना हायाखै दायो मा होनखो र' गोदोलांलायबाय खनबाय दाथ' हायाखै जोंनिथिं अखा एकदमबारे भुटान बर्डारावसो हाहैदों नों मा होनखो बेसेबां फरायनाय र' आं डिग्रि गैया खोन्थानो लाजियो नोंथांमोननो 0 आं चाइनिससो मावोमोनबा माबायाव साउथनाव महाराष्ट्र ओमफ्राय मामोनलाय कर्नाटक महाराष्ट्र कर्नाटक माबायाव महाराष्ट्रआवहाय माबा कम्पानिनि फिसा फिसौ ओरैनो सुपारभाइजार मावलाबायोमोन नाइट डिउटिनि सोर सोर दं दायो साहा लोङाखै गैया रावबो गैया साहा लोङाखै दखानावबो थांनाय जायासै दिनैहाय आं माबा लकेल ना जानो लुबैनानै बैयावसो दै नायदोंमोन ना सानो दैयाबो गोदना बारनांगौ होमबासो ना मोनजायो लकेल नायाबो मोनायाव बारनो गिना ओमफ्राय लकेल माबा ना बेरेंगा नोगोद जानो लुबैदों ना बेरेंगा मिथिना मिथिया नोंसोरलाय जोंनिथिं एलेंगा होनना बुङो ना बेरेंगा ना गुफुरा एब्रावहाय गार' हिल थांनांगौलै बेरायनो ना खान्दाबो मोनो नामा ब्र' नोंसिनिजों मोनोथ' आरो दाख्लैनोमोन ना खान्दानि दिना माबायदि नालै बेलाय नुफेराखैबा बे आंनि चेनेलाव हाबनानै थांनानै नायहैबानो जाबाय गाहायाव दङ मोनसे नोंथांमोना तामिलसाव नायब्लानो सिनायखागोन आं थांनाय बोसोराव हमनायखौ ससे भिडिअ' आपल'ड होना दोन्दों
ना जाग्रा जे दं दाउसिन फिसाया ना जाग्रा जे दंखायो नै जोंना नोंथांनि राजा नोंनि मुङा बाख्नाय जाथों नोंनि रायजोआ फैथों सोरगोनि आरग नोंथांनि राजा मोनाफ्राव बे दाउ गरदबायो ना माब्रा निदानफोरसो देखायखो ना माखो होद होद दोनथ'नांसिगोन गैला माथो लोगोफ्रानो अनिल पाटेल मा जाखो मेसेन्जारावसो होहरलायबाय सोरबा SMS दोनथ'नोसै लोगोफोर बिदिबा गैला रावबो सानै साथामल'बालाय माथो माने लोगो खमबाथाय लाइभ फैजायाना एसे एनै साबसक्राइबारावहाय लाइक फैजाया जेबो माबा जायाना लाब जाया लाइक फैबाय थानोबा नांगौ जाहैबाय 40-50K नांगौ साबसक्राइबारा होनब्लासो एसे नोंसिनिथिं मालाबा नोंसिनाव गोदोलांबाय थायोलै थांनांगोन ना थांनांगौलै जाखो थांनांगौलै ब्र आलासि जानो न'आनो गैयालै जोंना गोरिब मानसिफोरना गोदोसोनाय हाजो खर'नि मानसिफोर दाउआलाय मा दिसटार्बरा दसे सम थाबावनोसै 20 मिनिटसो ओमफ्राय बन्द' खालामनोसै बेसिम खय मिनिट जाखो 17 मिनिट दा दिनैनि लाइभखौ बेयावनो लाखिथ'नोसै आरो दिनैनो लास्ट टाइमसै लाइभ फैनाया आरो 40-50 थाङाबा आरो मालाबाबो लाइभ फैनाय जानाय नंला माने नायग्रा गैयाना बेनि थाखायनो बायो लाइभआव थाबाय थानो बिदि लाइभआव थास्लायस्लाय माबा मोनसे खामानि मावनो हायो दानो मबाइलावहाय र' दोनथ'नोसै होमबा लोगोफोर दानु दाइमारि बोरै माहाजोन जानो मा सासे मोनदों कर्नेल बसुमतारी बोरै आदा खबरा मोजाङानो खबरफ्रालाय माथो होनबावनाय फारसेथिं बेल' प्रब्लेमा लकडाउन जाबाय रसा नांना थैजोबसिगोन दा जोङो लकडाउन जायै जायैनो गभर्नमेन्टनिफ्रायबो माइरंल' मोनो माथो दालिल' मोनो जेबो थाव संख्रि बानलु संख्रि मोननाय जाया थाखा फैसा मोनबासोना एसे सोलिनो हागौमोन थाखा फैसायानो मोना खालि माइरं जानायल' मोनो थाखा फैसा गैयाबाथाय ओरैनोबा उसु खुथु मोनलायथारो आखाइफ्रानो गोसोफ्रानो आं साउथफ्रावसो थाहैनोसैलै 5 बोसोरसो फैथारलाय न'आवनो लकडाउना लाइफ बरबाद खालामजोब्बाय नंगौथ' आरो लकडाउना बिराद बरबाद खालामबाय लाइफ माने जोंनि थाखाय जों खामायना लानो थाखाय जों माबा मोनसे मावनो हायोमोन दा जेबो गैया न'आवबो थानानैलाय माथो मावनाय थाखा फैसाफ्रानो गैजाग्रोला सिगां लामा दिन्थिग्रायानो गैयाब्ला जों मा मावनो न'आव थानानैबाबोलाय दा 2 बोसोरावहाय बे
खामानि थाखायाखै जाबाय थायोलै ओरैनो मावा दाङा थाबाय थानायावखि बेराय जानायावखि मा खामानि मावनो मोनो बोरैनिफ्रायथो फैसा हाबो जोंनावलाय जोंनावथ' जेबो बिजनेस माबा गैयाना थाखा हाबनायनि लामायानो गैया मानसिफ्रा इदियावनोसो ना सुइसाइड जालाबायनानै थैदों दा टाउननि मानसिफ्रा थाम्फैयाबोलै जा डिस्टार्ब दे होमबा लोगोफोर दोननोसै आङो बिदाय लानोसै नोंथांमोनजों इयावनो जाय आंनि लाइफआव फैदोंमोन बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो खुलुमबाय आङो दोनबायबोनो